आंनि न' खाथियावनो नैबे दैया नोंथांमोना नुबाय दा। हाय गाइस, आं दिनै नोंथांमोननो मोनसे ब्लग लाबोना फैलायबाय। दिनै ब्लगा एसे इन्टारेस्टेड जागोन। आंनि न' खाथियावनो नैबे दैखौ नोंथांमोननो सिगांग्रो देखायग्रोबाय। मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। नै आं नोंथांमोननो बेखौ देखायग्रोखाबाय। दा दसे उनाव जोङो कारेन्टनि माबाजों दैखौ सारगोन आरो। আমি মাত্র তোমার বাসা বসবো না। video đâu mau bên nào chưa Đừng lấy nhau đó. Thôi thì đi lấy lòng với anh. Trên nó được sự chắc à. Yes, sekali langsung ada astra. Anh biết cho cái này được chưa thật cái này. 가게와 रायजोफ्रा फाइनालि नै सारखांजोब्बाय दैखौ। जिबायदि सानदोंमोन नाखौ बुरजाथार मोनगोन होननानै मोननाय जायासै। आरो मानसिफ्रा बुरजाथार जाबाय नालाय एसे एसे राननानै जाबाय आरोखि। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों। Ơi, aku biar